खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो गोजोनै थाबाय थागोनखौ। दिनै मागो दाननि 1 खालार, बेयावहाय आं रायजोनि थानसालियाव थांनो ओंखारदों। बे जाबाय गोथार फिरफिला बिरहोनाय नुथाय। जोंहा बे मोनबा गाबनि फिरफिलाखौ धोरोम जाथाखौ गिबियाव बिरहोग्रोनानै लायो। बेनि उनाव जोंहा गोथैसि बावनाय हाबाफारि दङ। जायफोरा जोंनि गामिनि मोजां मावनानै थांबाय, बिथांमोनखौ गोसोखांनानै गोथैसि बावनाय हाबाफारियाव बिथांमोनखौ मान खालामना बावनाय जायो। बेनि उनाव जोंहा गोथारि आफामोना गासै बावनाय थिनायफोरखौ खालामखांनायनि उनाव गामिनि गासै सोद्रोमाफोराबो गोथार गोसो लानानै आफा इसोर बोराइ बाथौनियाव बिबार लानानै खुलुमनाय नुथायखौ आङो नोंथांमोननिसिम शेयार खालामनाय जाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। बे हाबाफारिनि उनाव जोंहा गोथारि सायख'नाय हाबाफारि दङ। जोंहा गोथारि सायख'नाय हाबाफारियाव गामिनि गासै मेम्बारफोरनि मुंखौनो लिरनानै मोनसे खादायाव दोनो आरो सासे गथ'खौ बे मुंखौ बोहोनानै सेलेक्ट खालामनाय जायो। जायनि खाफालाव गोग्लैयो बेनो जाबाय बोसोरसेनि थाखाय गोथारि बिबानखौ लानो गोनां। बोसोराव जोंहा साब्रैयै गोथारि सायख'नाय जायो। बेबायदियैनो जोंहा गोथारि सायख'नाय हाबाफारिया जोबनानै थाङो। बेनि उनाव जोंहा आर'जनि गेजेरजोंनो बोसोन आयदा दङ। बे बोसोन आयदायाव जोंहा गामिनिनो बयनिख्रुइ बैसोआव देरसिन मुस्रि गेवलां कबि बसुमतारी आफाखौ बोसोन आयदायाव बिबुंथि लाखिनो बोसोन थिननायलाय बिथाङा बिबुंथिखौ होयो। बिथांनि बिबुंथिनि गेजेरजों जोङो खोनासंनो मोनोदि मोनसे समाव जोंनि बे बाथौ धोरोमा बोलि बिदानजों सिबिजानायमोन। बेबायदि थासारियाव जोंनि बर' माहारियानो जोंनि बे बाथौ धोरोमखौ लायालाबासिनो गुबुन धोरोमाव बारस्लायलांनो हमबायमोन होननानै बिथाङा फोरमायथिदों। आरो बै समावनो मेलेमजिबि बिथांमोना सानखांनानै मोनबायदि जिब जिबिखौ बावनायनि सोलाय जोङो बोलि बिदान होनायनि सोलाय जोङो बिबार होनानै सिबियोब्ला मोजांसिन जागोन साननानै बै समनिफ्रायनो बिबारजों सिबिबोदों होननानै नैबे गामियावनो गिबिसिनै बिबारजों सिबिग्रोनाय हाबाफारिखौ खालामदोंमोन होननानै जोंनि सिगाङाव बुंथिनानै होयो। आरो बिथाङा गावनि बोसोननि गेजेरजों सासे धोरोम सिबिनायाव सासे सुबुंनि गोसोआ माबायदि जानांगौ, धोरोम सिबिनायनि गेजेरजों जों गोसोनि गोजोननायखौ माबायदि मोननो हायो, बेनि सोमोन्दैबो जोंनि गेजेराव बिबुंथि लाखियो। बिथांनि बिबुंथिखौ खोनानानै जों जोबोद गोजोननाय मोनो। बे आर'जनि हाबाफारि जोबखांनायनि उनाव जोंहा माइनाव थिसननाय हाबाफारिखौ खालामनाय जायो। बेयो जाबाय जोंनि दिनैनि जोबथा हाबाफारि। जोंहा जायनि न'खराव लांगोन बे न'खराव गासै रायजो राजा माइनावफ्रानो जयै बै न'खराव माइनावखौ दोनहैयो। आरो जायनि न'खराव माइनावखौ लांदों बिथांमोननि न'खरनि बिगोमाया माइनाव बोराइ आरो माइनाव बुरै बिसोरनि आथिंखौ सुनानै बरायनाय जायो। गुबैयै जोङो जोंनि गुबैयै थांना थानायनि राहायानो जाबाय माइ आरो माइरं। बेखौनो जोङो माइनाव बोराइ आरो माइनाव बुरै महरै खुलुमो, सिबियो आरो जोथोनै बाहायो। बेफोरबायदि आसार खान्थिखौनो आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम शेयार खालामनाय जाबाय। नैबे जाबाय न'खरनि थानसालियाव फाखोरफा फिदिंनानै माइरंखौ न'मा न'आव दोननाय जायो आरो माइखौ बाख्रियाव दोननाय जायो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानैल' दाथा, लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम। भिडिअआ एसेनोसै। खुलुमबाय। दहाय आफा इसोर बोराइ बाथौ।